प्रमदा बारस'नानै जे बे बुस्थुखौ जे मानानै बुङो जाय इउटिसि जानो गोनांमोन बे जानो गोनांखौ जे लुजार खालामनानै होबाय कमिसन दाबाय अब्लानो जों बुजिखादों जे बे एग्रिमेन्टआ मोजां जाया जों दावराव जादों जेब्लानाखि माने लास्ट जों मिटिं जादों बिथाङाबो दंमोन ना नंगौ बिथाङाबो दंमोन जों गोबां दावराव जादों जे बे सुक्तिजों जाया आरो बे सुक्तिजों जुदि थांनांगौब्ला जोंहा गोबां खहा जागोन जों बेखौ दिनै बुंदोंमोन बै समाव जों गोबां माने खेमसेम बुख्रुबलायनो माने मानसि होसोलायनाय जों माने बिदि जादोंमोन माने जोंनाव बिराद इमोसन फैदों माने थांनाय खननैयावबो माने जोंहा सानजा हिसाबै सिमा बाराय जायासै नाथाय एनडिपिनि समावबो जुदि सानजा सिमा बाराय जायाबा अब्ला मा जागोन जोंनि नांनाया ओरैनो थांगोन नामा जोङो गावनि फरायनाय केरियार गावनि थांना थानाय केरियार बे केरियारखौ गारनानै जोङो गावनि जिबनखौ जों दान होदोंमोन बे ओरैनो थांगोन नामा जों बेखौ बिराद सिन्था खालामदोंमोन आरो सिन्था खालामनानै जों बै समाव जों बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बै बाथ्रा बुंनाया दिनै मोगथां महर मोनदों मोगथां महराव जाखांदों दिनै सोरबा गिदों जोङो एपिबि हान्जानि जानानै सैथो बाथ्राखौ गामि गामि बुंनो होननानै फैनायखौ दिनै गिदों खायफाया गामिनि मानसिखौ फैनो होआ जोंनि मिटिङाव गिदों सैथो बाथ्राखौ जों बुङो दिनैनि थारिखआव जों असैथो जों खोथाखौ बुङा जों हाथियारजों ट्रेनिं मोनबोनाय मानसि सिदा नलेजों जोङो ट्रेनिं मोनबोनाय मानसि जोङो खेंख्रा खेंख्रि जों मिथिया जों खालि सिदाखौल' जों मिथिगौ सोरबा बायदि जों गोदै खोथाबो जों बुंनो रोङा जोंनि रावानो आर्मि स्टाइल जों रावखौबो माने गोदो रावजों जों बुरखायनोबो रोङा आरो दा जों सोलोंहांदोंसो राजनितिनि खोथाखौ आरो जों राजनितिबो जों गेलेनो रोङा बे जोंनि थाखाय बेयो जोंनि राव आरो दा ओंखायनो फैबाय थानाय जि सम बे समफोराव जोङो सिन्था खालामबायदि जों सानजा हिसाबै जुदि जोंनिफ्राय मोजां बिजाथिखौ जुदि जों हराब्ला जोंनि सानजाया ओरैनो थागोन दिनै जा गामिया सेटेलाइट सिस्टेम सेटेलाइट रोखोमाव हाबबाय जाहाथे बे सेटेलाइट रोखोमाव हाबनाया दानजाया जों बेखौ सिन्था खालामदों दा सिन्था खालामनायनि गेजेरजों जों बयबो मिथिखायो जे अनजालि दैमारि आब'आ बायदेवआ बेसेबांखिनि जाथिनि थाखाय खामानि मावग्रा आरो बिथाङा जोंनिनो एनडिपिनि फाउन्डार चेयारमेननिनो सासे बिनानाव आंगो बिनानाव जे बिथाङा जाथिनि थाखाय जे मोजां खामानि मावगोन आरो दिनैनि थारिखआव अनजालि दैमारिनो भट होनाय माने जोंनि रन्जन दैमारि सारनो भट होनाय जों बेखौ साननानै फैबाय थानाय जि 22 तारिख बे 22 तारिखआव जोंनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे दाम्पारनि सावगारियाव आब'नो जाहाथे भटखौ होनानै आब'खौ जों थोनहरनो हायो जों बेखौ जों सिन्था खालामनांगोन आरो जों बेखौ गोरबोआव साननानै लानांगोन जे आब'आसो जोंनि सानजानि सिमाखौ नायगोन जे सोनांगौ आरो बेसेबांखिनि मा रोखोमै सोलांनांगौ बेसेबांखिनि फाइट नांनानै सोलांनांगौ बिथाङा सासे गोबां गोरों मानसिखा बिथाङा रावखौबो गिया सोरबा इन्डिया सरकारखौ गिग्रा मानसि नङा बियो इन्डिया सरकारजों थक होनो हाग्रा मानसिसो बियो दिनै मा होननानै बुङो आसामनि सिएम हेमन्त बिश्व शर्मा बायदिया दिनै आब' बायदिखौ गियो बिनि पइन्टखौ गियो रावबो बेजों थक फोनांनो हाया दा बेनिखायनो हेमन्त बिश्व शर्मा जोंनि सिएम बिथाङा बुंदों जे अनजालि दैमारिखौ आंनो नांगौ मानो बुंदों बे नङाबा जानाय नङा दिनैनि थारिखआव बेखौ सिन्था खालामदों दिनै सिङाव सोलिदों इउपिपिएलनोबो आब' अनजालि दैमारिखौ नांगौ बिपिएफनोबो आब' अनजालि दैमारिखौ नांगौ होमबा सिङाव मा खोथा दं नांगौ माने गासिनोबो आब' अनजालिखौ जेनजानायखौ बिथांमोना बाजायो बे सासे जेब्लानाखि सिख्ला सम फरायफुनाय सम बे फरायफुनाय समनिफ्रायनो हारिनि थांना थानाय थामोनथा रैखाथिनि थाखाय आइजोफोरनि सायाव माने गोख्रों बिफाव लानानै बिथाङा खामानि मावबोदों आरो होबथाबोदों जेब्लानाखि एनडिपिनि आन्दलन जादोंमोन बै समाव आइजोफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन आर्मि पुलिसा अब्ला बै समाव आब' अनजालिया जाथि जानानै मोनसे दरजा जानानै बिथाङा गसंथेदोंमोन हिउमेन राइट्सआव बाथ्रा बुंदोंमोन इउएनअआव लांदोंमोन बे रोखोमै लांनानैसो दिनैहाय बर' हारिखौ बिथाङा बासायबोदों दा ओंखायनो जोङो आब' अनजालिया जे इसिबां गोरों सासे मानसि आरो बिथाङा दि जों हारिनि थाखाय इसिबां गावनि जिउखौ बाउसोमबोबाय जे बिथांनो जोङो भटखौ होथारनांगोन बे बाथ्राखौ जों बयबो साफ्रोमबो रायजो राजा बेखौ साननानै लानांगोन दा बेनिखायनो
जोंनि जि माबा मा होनो मेनिफेस्ट' इलेक्सन मेनिफेस्ट'आव ओंखायनो जोंनिया लादों जे फैबाय थानाय इयुन जोलैखौ बोरै बोखांलांनो दानि इयुन जोलैया बिराद गाज्रि जाबाय उन्दै उन्दै समाव ड्राग्स जानाय सिगारेट सोबनाय बिरि सोबनाय बिमा बिफानि खोथा खोनासङा फराया बेबायदि जालांदोंना जालाङाखै दे दा बेफोरखौ बोखांनांगौ बेफोरखौ नायफिननांगौ बैनो जोंनि गुबै मोन्थोर दिनैनि थारिखआव जोंनि बर' आइजोफ्रा गोबां गोलैसोमनाय बुहुमनि गेजेराव जेसेबांखिनि आइजोफोर दङ बे आइजोफोरनि रुजुनायाव नायोब्ला जोंनि बर' आइजोफ्रा जोबोद गाहायाव गोग्लैसोना थानाय मोनसे हारिनि आइजो दा बे आइजोफोरखौ बोखाङोब्लासो मोनसे न'खरा सिखांबोगोन आरो आइजोखौ थिग खालामोब्लासो गथ' गथायखौ मोजां खालामनो हागोन बै मोन्थोरखौ लादों बेनिफ्राय मा लादों जोंनि हाखौ संरैखा होनाय दिनै जोंहा हाया संरैखा गैया माब्रै होननानै बुङोबा बिटिसिआव आधार कास्ट जेरैबायदि माने अना ट्राइबेल सुबुंनो मा होननानै बुङो प्रटेक्टेड क्लासखौ होबाय प्रटेक्टेड क्लास होननाय मोनसे हारि होबायब्ला बिथांमोना बिटिसिनि सिङाव हाबो बायनो हायो न'बो लुनो हायो जिखि जाया माने बिसोर खालामनो हानाय मोन्थायखौ बिथांमोना मोनो दा बेखौ थांनाय प्रमद सरकारा बानायनानै होबाय बे जादों बिराद गिदिर माने गिथावना जाय हानि थाखाय जों दावहा नांदों जाय हाखौ जोङो रैखा खालामनो थाखाय दिनैनि थारिखआव जोङो रोजा रोजा बर'फ्रा थै जिउ गारदों बै हाखौनो दिनैया एखेबारे हरल'यै हगारना होनाया मोनसे बिराद दुर्भाग्य मोनसे बिराद साननो गोनां बहुद साननो गोनां माने जादों ओंखायनो जों बुङो सम सम गेजेर गेजेर जे बर' फरायसा आफादा सोरनिबा मोनसे राजनितिजों एकसिटिया जानानै बाथ्रा दाबुं एकसिटिया जानानै दाथा गेजेराव थानानै खामानि माव बे सरकारा फैखांनायनि उनाव मा मावदों जाथिनि खहा जादों ना जाथिनि लाब जादों जाथिनि खहा जादोंबा बाथ्रा बुं जाथिनि लाब जादोंबा बाखोनाय जों बे बाथ्राखौ जों बुंबाय थादों नाथाय बिथांमोना उल्था खामानि मावबाय थायो बिथांमोना एकसिटिया सोरखौबा खामानि मावनाया गोरोन्थि जासेयावबो गोरोन्थिखौ नुसेयावबो गोरोन्थिखौ नुवालासिनो बा गोरोन्थिखौ नुयै फाव खालामनानै जे मदद होबाय थानाय बे मोनसे बिराद गिदिर माने साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों जों बेखौ लुबैया दिनै बर' फरायसा आफादा मोनसे दुरबल जानायखौ जों लुबैया बर' फरायसा आफादा जोंनि जाथिनि थांना थानाय आरो बे जाथिखौ थैनाय थांनायनि बोखांनाया बे फरायसा आफादाव थायो नाथाय बे आफादा मोनसे राजनितिजों थांनानै राजनितिजों लोब्बा जानानै खामानि मावनाया मोनसे बिराद गिदिर मोनसे रं बिराद गोरोन्थि बियो गाबोननो पलिटिकेलाव थांनानै गाबोननो जुदि गाज्रि खामानि मावोबा बिथांमोना जेबो बाथ्रा बुंनो हानाय नङा दिनै नोङो इउपिपिएलखौ सापर्ट होबाय बा गाबोन बिजेपिखौ सापर्ट होबाय माबा मोनसे गोरोन्थि बुङोब्ला बा माबा मोनसे गोरोन्थि लामाजों थाङोब्ला बिथांमोना बुंहैनो हानाय नङा दा एखे जादों बे थांनाय 5 बोसोराव जादों बिजेपिनिबो बाथ्रा बुंबाय बिजेपिया गोरोन्थि मावबाय बिजेपिखौ बुंनो हायाखैसै दिनैनि थारिखआव बर' फरायसा आफादा इउपिपिएलआ गोरोन्थि मावबाय थादों इउपिपिएलखौ बुंनो हायाखैसै मानो हायाखै बेखौसो सोंथिगोन जोङो दिनैनि थारिखआव बर' फरायसा आफादा बर' फरायसा आफाद हिसाबै जानानै था जाथिखौ दैदेनलांनाय आरो जाथिखौ अलखदनिफ्राय बासायनो थाखाय आफाद जुदि जाथि आफाद जेब्ला माने हारिया खैफोदाव गोग्लैगोन अब्ला खुगासि आरो बाथ्रा बुं अब्ला जों बिथांमोनखौ बाख्नायगोन अब्ला जों बिथांमोननो माला गानहोगोन जोङो मा गानहोनांगौ जोङो दङ दिनैनि थारिखआव सैथो खोथाखौ बुङोब्ला किसुमान मानसि किसुमान लिडारफ्रा गाज्रि मोनो दिनैनि थारिखआव मा होननानै बुङो बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा राजनिति थांदों राजनितिनि बाथ्रा बुंदों बिथांमोनाथ' जाथिखौ फोजोबहैदोंना बाथ्रा बुंनाय माने फोजोबहैनाय दा ओंखायनो बिथांमोना जुदि एसेबां राजनिति हाबनो गोसो दङब्ला बिथांमोना राजनिति जाजोबदो आरो गोदान जेनेरेसनखौ बर' फरायसा आफादखौ दैदेननो थाखाय बिबान होदो आं बेखौनो खावलायदों अब्ला बे फरायसा आफादा बिराद मानाव थागोन सन्मानाव थागोन आं बेखौसो बुंनो सानदों जों बुङामोन दिनैनि थारिखआव नाथाय जोङो जेब्ला मिटिं लायो अब्ला मानो बादा होबाय थानांगौ बिथांमोनाथ' बिदि बादा होनाङाना गणतान्त्रिकआव
बयहाबो गावनि राजनीति केरियारखौ लानानै बाथ्रा बुंनो थाखाय मोन्थाय दङ नाथाय बिथांमोना मानो बेबायदि खालामनांगौ बिदि खालामनाङा जों बेखौ दुखु मोनदों दा बेनिखायनो फैबाय थानाय जि सम बे समाव नोंथांमोना जाहाथे गावनि जि बेसेन गोसा भट बे बेसेन गोसा भटखौ ओरैनो जानला मोनला दाहो जेरावनाखि माने बिपिएफनि केन्डिडेटआबो खननै गाहाम जेनखानाय बे केन्डिडेटआ आरो मोनसे खोथाया माने बेनो जुदि बिपिएफआ देरहानांगौब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि खुनु मोनसे क्लजखौ बिथांमोना मावा जोङो लास्ट पर्यायसिम जोङो बिपिएफजों जों सावरायदों जों एमअएसनि खामानिखौ मावगोन ना मोना बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि दफाफोरखौ मावगोन ना मावा जों सोंदों नाथाय बिथांमोना जोंनो क्लियार फिननायखौ होआखै बेवहायनो जों बिपिएफखौ गारदों जोङो बिसोरजोंबो जाया मानो होननानै बुङोबा मोजांबाबो गाज्रिबाबो बिटिआर एग्रिमेन्टआ एनडिपिनि एग्रिमेन्ट दा बेखौ मावफुंनांगौआ एनडिपिनि बिबान जुदि बेखौनो जुदि नाया आरो बेखौनो जुदि मावनो गोसो गैयाब्ला जोंलाय मानो बेखौनो माबानो मदद होनो बेखौ मदद होनांगौनि गोनांथि गैया दा बेनिखायनो बेखौ साननानै ला जे बिपिएफनो भट होयोब्ला सानजानि सिमा बारायनायखौ जोङो होथेनानै लाबाय बेखौ साननानै लाखा आरो बिथांमोना मावखानायबो नङा आरो बे सेटेलाइटखौथ' गाबोन सिफायना दोनगोन बेखौ खिन्थु गोसोआव लाखा आरो दा ओंखायनो दा मोननैबो पार्टिया गोबां बेले बेजे मावबोबाय बिथांमोना जे बिपिएफआबो बे 15 बोसोर सालायबोनायाव सरकार सालायबोनायाव जे गोरोन्थि जायाखै जोङो बेखौ जोङो बुङा 15 बोसोर सरकार सालायबोबाय थानाय समाव गोबां बोसोर बिपिएफआबो माने बिदिनो गोरोन्थि मावबोदों जोङो बै समाव जोङो आन्दलनाव दंबाय थायोमोन आन्दलनाव थाबाय थानानै जों नुदों जे बर'नि आन्दलन खालामनायखौनो बिथांमोना होबथादों बड'लेण्ड मोना बड'लेण्ड जाया बड'लेण्ड होनो मोना बिथाङा बुंदों हाग्रामाया बुंनायाव बुङाखै बयबो गोसोआव दङ बड'लेण्ड जाया बड'लेण्ड मोना बड'लेण्ड होनो मोना बे बाथ्राखौ बुंबाय थायोमोन हाग्रामाया दा बिथाङा बर'खौनो बर' होबथाग्रासोमोन जों बेखौ साननांगोन आरो फारसेथिं जे मा होननानै बुङो जाय इउपिपिएल सरकार बे बिथांमोननि सरकाराथ' मा होननानै बुङो बे 5 बोसोराव बिग फेलारखा जेबो गैखाया एग्रिमेन्ट खालामना लाबोनायनि दफाखौनो मावनो हायाखै दिनैनि थारिखआव बिथांमोना बुङो 95% मावबाय 5%बो मावाखै बहा इउनिभार्सिटि दङ बहा मा सिटि दङ बहा सिमा बारायनाय दङ जेबो गैया लामा दोंसे गोदानखौनो बर'नो हायाखै जेरावखि बानासुर रडनिबो खोथा दङ बेबो जेबोआनो गैया मा मडेलिटि दं मा जादों मा जाया जेबो गैया ओइ बिटिसिनि सिङाव बहाबा मा होननानै बुङो 10 किल'मिटार बबेबा 20 किल'मिटार गोदान लामा बानायनाय बिदिथ' गैखाया थाखानायखौनो रिपेयारिं खालामाखै सिमा बारायनायखौथ' बाद हो जेबो मावनो हाखायाखैसै बै मा होननानै बुङो हिमन्त बिश्व शर्मानि आथिङाव सानफ्रोमबो हब दे जेखौ बुङो बेखौनो हब दे ओइ एनका करिब नालागे हब दे ओइ एनका कर हब दे बे हबनो 5 बोसोरा मा होनना बुङो प्रमद सरकारा बे 5 बोसोरखौ बिदाय होबाय दा बेनिखायनो आं बारा गोबाव आं बाथ्रा बुंनो सानाखैसै जोंहा बुंथिगिरि जोंहा बिथांमोनाबो दङ जे आंनि बुंनाया बांद्राय राफ जायो बिथांमोना एसे गुरैयै बुंगोन मानो होननानै बुङोबा जोङो बे स्टाइलावनो जोङो फैनाय आरो बे स्टाइलाव फैनायखायनो जोंनि रावफ्रा गोदै जाया आं दहायनो बुंखादों जे जोंहा बेबायदि हुदाबो गैया जों दा जास्ट जोङो फिल्डआव ओंखारदोंसो जोङो माने माबायदि बाथ्रा बुङोब्ला माने मानसिफोरजों गुरै जायो बे बाथ्राफोरखौ जों दासो सोलिबाय थादों जोंहा सुक्ति जानायनि 5 बोसोरल' जादों जेथिया जोङो बे समाव बे 5 बोसोराव जोंनि गावनि ब्रेन्डखौ जोङो सोलायनो जोङो हायाखै आरो हयथ' बे गुबुन मोनसेयाव हागोन ना हाया दा बुंनोबो हाया माने आरोना जोंनि स्टाइलनिफ्राय आर्मि स्टाइलनिफ्रायसो जोङो बाहेरायाव थांनो हागोन जे हागोन ना हाया जोंहा मोनसे सन्देहसो दं आरो राव बुंनायखौ आरो दा ओंखायनो बयनिसिमबो जोबथारनायाव आं बेखौनो खावलायनो सानबावबाय जाहाथे जि 22 तारिखआव जानो गोनां भट बे भटआव बयबो माने दाम्पानि सावगारियाव भट होनानै जाहाथे आब' अनजालिखौ मोजाङै मोजां देरहानायाव मदद खालामो बेखौनो रायजो राजाफोरनिसिम आसा फारिनानै गासैनिसिम अननाय सिबिनाय होनानै आंनि एसेयावनो फोजोबबाय